गिबियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। जोङो दिनै प्रेस बिबुंसार लानायनि गुबै जाहोना जाबाय थांनाय 17 डिसेम्बर खालार खालि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि ब्रैथि आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद 2023 बेखौ खुंफुंनाय जादोंमोन। गासै बाक्सा जिल्लायाव गासै गं 21 आनजाद मिरुफोराव आनजादखौ खुंफुंनाय जादोंमोन आरो बेवहाय गासै थाखो 7आव टटेल स्टुडेन्ट्स एप्लिकेन्ट्सआ दंमोन 1250 आरो बेनिनो आनजादाव नुजाथिनो हादोंमोन 1110 फरायसाफोरा आरो एबसेन्ट दङमोन 140। दा थाखो 8आव दङमोन गासै टटेल केन्डिडेट्स 1110, एफपिआर जादोंमोन 995 आरो बेनिनो एबसेन्ट दंमोन 115। दा थाखो 7 आरो 8नि बे आनजाइसा रोंगौथि सायख' आनजादखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि खेबनि थाखाय देग्लाय लादोंमोन आरो बेवहाय जोङो नुबाय गोबां फरायसाफोरा आनजादखौ लिरफुंनानै मोजां मोनसे फिथाइ मोननो हादों। दा जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे एग्जाम बर्ड दानानै होनानै बे हाबाफारिखौ खुंफुंदोंमोन। आङो बे आनजाद बर्डनि कन्ट्रलार महरै दिनै आनजादनि फिथाइखौ फोस्रावनो सिगांदों। जोङो सावरायखाना लानाय बायदिहाय टप 5 जों सायख'नानै लादों। दा टप 5खौ जोङो मोननो हादों। आं मख'ना होनो लुबैबाय थाखो 7नि जाय टप 5 पजिशन हल्ड खालामदों बिथां फरायसाफोरनि मुंफोरा फारियै फार्स्ट पजिशन हल्ड खालामदों क्रिस्टि लाहारी, हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय पारसेन्टखौ मोननो हादों 86 जौखोन्दो। सेकेन्ड पजिशन मोननो हादों अभिजित बर', नेहरू आनसलिक हाई स्कुल बरिमाखानिफ्राय 83 जौखोन्दो। थामथि पजिशन मोननो हादों तुलसी उजिर बिरगोस्रि गार्लस एमइ स्कुल राबां आनसलिकनिफ्राय 76 जौखोन्दो। ब्रैथि पजिशन मोननो हादों जुरिथाय बसुमतारी, हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय 75 जौखोन्दो। बाथि पजिशन मोननो हादों मरमि बसुमतारी, जयभद्र हागजेर बड' हाई स्कुलनिफ्राय हस्तिनापुर बिजनी मौजानि सिङाव गोग्लैयो, मोननो हादों 74 जौखोन्दो। दा थाखो 7आव जोङो 7 बेबायदि बाथि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ जोङो मख'नाय जाबाय। दायो थाखो 8नि बाथि मासि मोननो हानाय फरायसाफोरनि मुंखौ आं मख'नो सानदों। फार्स्ट पजिशन मोननो हादों हिमा ब्रह्म, जाय गेरुआ गरखालि शहीद गलकदास एमइ स्कुल बागानपारानिफ्राय 80 जौखोन्दो मोननो हादों। नैथि मासिखौ मोननो हादों श्रिया बर', इउएन एकाडेमि मुसलपुरनिफ्राय 75 जौखोन्दो लानानै। थामथि मासिखौ मोननो हादों 74 जौखोन्दो लानानै जितु बसुमतारी, हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय। ब्रैथि मासिखौ मोननो हादों हास्थाय नार्जारी, हिमगिरि बड' मिडियाम हाई स्कुल राबां आनसलिकनि सिङाव गोग्लैयो, मोननो हादों 72 जौखोन्दो। दा बाथि मासियाव एखे नाम्बार मोननाय 3 फरायसाफोरखौ मोननो हादों अनसुमै गयारी, हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय 71 जौखोन्दो, गणेश नार्जारी, हिमगिरि बड' मिडियाम हाई स्कुलनिफ्राय आरो भाग्य बर', हाथरखि एकाडेमि बर'मानिफ्राय। दा जोङो गासै 8 फरायसाफोरखौ बाथि मासियाव मोननो हादों थाखो 8आव। दा दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला आनजाइसा रोंगौथि सायख' आनजादखौ गासै 9 आयदाखौ लानानै खुंफुंनाय जादोंमोन। 9 आयदा फारियै सानखान्थि, इंराजि, समाज बिगियान, गोरलै बिगियान आरो लोगोसे जेनेरेल नलेज। जेनेरेल नलेजाव कारेन्ट एफेयार्स, लिटारेरि, इक'नमिक्स, पलिटिकेल साइन्स आरो लोगोसे बेबायदिनो स्पर्ट्स, कालचारेल आरो रिजनिं, हिस्ट्रि बे माखासे फिल्डखौ कभार खालामनानै सोंलुखौ सोंनाय जादोंमोन आरो जिखिनि 4 साबजेक्ट बेखौ टेक्सुयेल बा बिजाबनि माखासे सोंलुखौ सोंनाय जादोंमोन। दा बेवहाय जों नुबाय गोबां बाहागो लानाय फरायसाफोरा बेनिफ्राय हयथ' आनजादनि जिखिनि स्किल्सफोर बेखौ मोनफुंनो हागोन। फैबाय थानाय समफोराव बे आनजादनि जोहै गावनि सायाव गाव फोथायथिखौ लाखिनानै जोंनि ओनसोलनि, रायजोनि बा हादोरनि खायसे कम्पिटिटिभ आनजादफोराव बे फरायसाफोरा बादायलायनायनि जिखिनि गोसोज्लिद बेखौ मोननो हागोन बा थियारि जानो हागोन होननानै जों आसा थिनो हायो। दा बेनिफ्राय जिखिनि फरायसाफोरा बेवहाय बाहागो लायाखैसै, जों नुबाय गोबां फरायसाफोरा आनजादनिफ्राय एबसेन्ट थादों। दा बे फरायसाफोराबो उननि समफ्राव जाहाथे फैबाय थानाय एबसुनि जिखिनि टेलेन्ट सार्च आनजाद खुंगोन बै समफोराव जाहाथे बयबो बाहागो लानानै आनजादाव जिरायनानै आनजादनि जिखिनि स्किल्स बेखौ जाहाथे मोनफुंनायनि खाबुखौ लानो हायो।
बेखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद 2023 बे आनजादनि बर्डनि मासिगिरि महरै आरो लोगोसे जिल्ला आफादनि लोगो आफादगिरि महरै खावलायहरनाय थाबाय। बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद 2023 खौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे फ्लेगशिप मिशन जायखौ जोङो मुं दोनदों बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद 2023 खौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटि एडुकेशननि मोनसे हाबाफारि महरै बे हाबाफारिखौ बा बे आनजादखौ खुंफुंनाय जादों। दा बे आनजादाव जायफोर फरायसाया जिरायनानै बाथि मासि आवग्रिनो हाबाय थाखो 7 आरो 8 बे फरायसाफोरखौ बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनिफ्राय आनजाद बर्ड आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानिफ्राय कंग्रेचुलेसन्स बा गाहाम हामलायनाय बावहरदों। जाय फरायसाफोरा बाथि मासि आवग्रिनो हाबाय बै फरायसाफोरखौ जोङो फैगौ 19थि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जखनथाइ जाय बरमायाव जानो थांगासिनो दङ जानुवारि दाननि 21 आरो 22 खालार खालि बे हाबाफारियाव जोङो गांसे मान बिलाइ आरो लोगोसे आर'नाइ आरो लोगोसे राङारि अनसुंथाइनि गेजेरजों जोङो बे फरायसाफोरखौ थुलुंगा होगोन बा बिसोरखौ मान बावनो थाखाय जोङो मोनसे हाबाफारि थाम-थिम खालामदों। दा फैबाय थानाय समाव जाहाथे फरायसाफोरा थाखो 7 आरो 8 लोगोसे मिरु रोंगौथि सायख' आनजाद बे हाबाफारियाबो बाक्सा जिल्लानि सिङाव गासै गं 23 आनजाद मिरुफोराव खुंफुंजादोंमोन। दा माखासे फरायसाफोरा बे आनजादाव जिरायनानै जों मिथिगौ गोबां आनजादनि जिखिनि स्किल्सफोर बेखौ मोननो हादों। फैबाय थानाय समावबो बेबायदि फरायसाफोरा नैबे एबसुजों खुंजानाय टेलेन्ट सार्च आनजादाव जाहाथे जिरायो बेखौ आङो खावलायहरबाय।